नांगौ गावनि रावखौ सोलोङाबाथाय मा जानांगौ गावनि रावा गावनि आइडेन्टिटी गावनि रावखौ सोलोंनांगौ गावनि रावखौ सोलोंबाथाय कन्फिडेन्स फैयो गावनि रावखौ सोलोंनांगौ आं जेब्ला आंनि लोगोफोरजों स्कुलावहाय बर' लोगोफोर दङमोन आं जुदि बर' रावखौ सोलोङाबा आं गावनि लोगोफोरजों मारै एडजास्ट जानो हागौमोन बेखायनो आं स्टुडेन्टसफोरखौ रिक्वेस्ट खालामो जे जि रावखौबो सोलोंनांगौ आरो गावनि रावखौ मालाबाबो बावनाङा गावनि रावखौ बिदेशआव दङ 10 बोसोरनि फिसालाया गावबो जा सोलोंनो लुगैयो आंखौ बुङो आइ आंखौबो बर' फोरों बाबाया बर' गोरों नोंबो बर' गोरों ओमफ्राय गावहाबो मोननै मोनथाम एसे शब्द बर' शब्द सोलोंबाय मालाबा बुङो जानो लुगैदों आइ अमा बेदर जानोसै आङो अमा बेदर लोङो दै लोङो दा रावखौ जि रावबाबो सोलोंनांगौ रावा ओरैबायदि जिनिस जे थैजासिम थालांगोन जे खालि बर' राव नङा जि रावखौबो सोलोंनांगौ आं जेनेबा बर' रावखौ सोलोंबाय आंना दा आं बर' जे आं बर' रावखौ रोङो आं बर' रावजों रायज्लायनो हायो बर'नि लोगोफोरजों आङो रायज्लायनो हायो मा सानदों आंनि बे साननायखौबो बर'जों आङो एक्सप्रेस खालामनो हायो बेखायनो बर' रावखौहाय सोलोंनांगौ बर' रावखौहाय जोङो बाख्नायनांगौ जेरैबायदि जोङो नुयो दाना मानसिफोरा गावनि रावखौ बावलाङो बिमानि रावखौ बावलाङो मानो बावनांगौ जोङो गावनि रावखौहाय जि रावा जोंनो परिचय होयो जि रावजों जोङो रायलायो जे रावखौ सोलोंबाथाय सासे गथ'साया बिराद डेभलप कन्फिडेन्स जायो सोलोंनो हायो दस्रा जिनिसखौबो आं जिहेतु एडुकेसन बेकग्राउन्डनि आं सानो जे रावखौ सोलोंबाथाय बे गथ'आ गासै जिनिसखौबो सोलोंनो हागोन बेखायनो नोंथांमोनसिम आङो रिक्वेस्ट खालामो जे गावनि रावखौ सोलोंनांगौ ओमफ्राय आं बारा सम लानाय नंला आं मोनसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइखौ आंनो लिरदों बे खन्थाइनि मुङा जाबाय उन्दै समनि समायना बुब्लि रावा गोसोनि सानस्रि फोरमायनाय बिजाब जेब्ला सासे गथ'साया देरो गिबियावनो गावनि बिमानि रावखौ सोलोङो नाथाय आं बिमानि रावनिख्रुइ बर' रावखौ गेबेंसिनै सोलोंदोंमोन बर' हारिनि गेजेराव देरनाय बर'नि गुदि बाथौ धोरोम आरो हारिमुखौ सोलोंदोंमोन उन्दै बैसोआव बोराइ बाथौखौ फुजिनाय मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बागुरुम्बा बेसेबे गोमोथाव बुब्लिमोन सोरगिदिं फोथाराव खारनाय आरो गेलेनाय आंनि बर' लोगोफोरजों बैग्रि जाम्बुरा खामब्रेंगा खान्थाल बायदि जानाया दुब्लिबारिनि साबसिन गोसोखांथाव बुब्लिमोन उन्दै समनि लोगो दालिमिखौ दिनैसिमबो गोसोखाङो जाय आंजों लोगो जायोमोन जाय आंखौ फोरोंदोंमोन मार्बल गेलेनाय साइकेल सालायनाय आरो मोसानाय जेब्लाबो बावनो हाया जिउनि सोमोनांथाव गोसोखांथिखौ स्कुल कलेजनि हस्टेलाव बर' लोगोफोरजों हालो दोलो बारहोनाय सम इंराजि राव अनगायै बर' रावखौ सोलोंनाय बेसेदे मुहिनि गोनां राव बर' राव गोरलै आरो गुरै जायखौ आं सोलोंबाय आरो बांसिन सोलोंगोन बे रावखौ रायज्लायगोन बाख्नायगोन आंनि जिउ जोबजासिम रावबो होथाबनो हानाय नङा बर' रावजों रायलायनायाव बर' रावखौ बाहायनायाव खुलुमबाय गोजोन्थों